सोरनि बुंनाया थार बिटिसि गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हेफाजाब होआखैमोन बिटिसि गोरोबथाखौ एनडिएफबि हानजायाबो हेफाजाब होआखैमन बिटिसि गोरोबथा जानाय समाव हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' फरायसा आफादखौबो लिंहरदोंमोन नाथाय मदद होआखैमन बिटिसि गोरोबथाखौ एनडिएफबि को मातिছে আপসু को মাতিছিল আমি আপসু তো সাপোর্ট করা নাই আমার বিটিসি চুক্তিটো এনডিএফবি সাপোर्ट করা নাই गुबुन फारसेजों अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र मोसाहारिया बुंदोंदि दिनै जुदि खरसाखै जुदि बिटिसि चुक्तियाव आबसुनि जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्ला आबसुआ जेबो सापर्ट गैया होनना बुङोब्ला रबिराम नार्जारिया जिन्दा मरा होनना बुंनांगोन गोथाङैनो गोथै बिटिसि गोरोबथाखौ एबसुआ हेफाजाब होआखैमोन होनब्ला रबिराम नार्जारिया गोथाङैनो गोथै बिटिसि गोरोबथा जानाय समाव बेलथिया फुथुलासोमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो बिटिसि गोरोबथायाबो जादों बिटिसि गोरोबथा जानाय समाव रबिराम नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिटिसि गोरोबथाया रबिराम नार्जारि आरो दानि आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि साननाय हनायजोंनो जादोंमोन हाग्रामा महिलारिया बिटिसि गोरोबथायाव खालि गोसोम सागानल' होदोंमोन होननानै बुंदों अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबीन्द्र मोसाहारिया थारैनो सोर थार बुंदों बे मोनसे गिदिर सोंथि जों मिथिगौ बर' माहारिनि मोनफ्रोमबो अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय खामानि मावदों आरो खोमथा गसंथाबोदों आरो एनडिएफबिआबो बर' हारिनि थाखाय 34 बोसोर हाग्रा बंसा गसंथानो आरो मोनफ्रोमबो अलखदाव एसे नङा एसे बिहोमा दं नाथाय दिनै हाग्रामा महिलारिनि बुंनाय बिटिसि गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि हानजाया हेफाजाब होआखैमोन होनना बुंनाया बेसेबां सैथो आरो बर' रायजो राजाफोरनाव बे मोनसे गेदेर सोंथि जानानै थाबाय আরে এটা তো আজের কথা নহয় না এনডিএফবি को মাতিছে আপসু को মাতিছিল আমি আপসুও তো সাপোর্ট করা নাই আমার বিটিসি চুক্তিটো এনডিএফবি সাপোর্ট করা নাই এই কথাটো আমি কৈছোঁ আমি মাতিছিলোঁ এনডিএফবিৰ ৰঞ্জন দৈমাৰীক যে আপোনালোকেও আহক একেলগে চুক্তি কৰিম নাহিল আপসুটো অহা নাই লেটাৰত ছাপৰ্টো দিয়া নাই কিন্তু বেলেগ দল সংগঠনে দিছে দেই बिटिसिनि बि शब्दखौबो हाग्रामानि कन्ट्रिबिउसन गैया कारण बिटिसि शब्द जानायनि एकमात्र कन्ट्रिबिउसना आबसुनि थिंकिं आबसुनि साननाय हनाय हाग्रामाया नंगौ अस्त्र लाग्रा अस्त्रनि माबामोन किन्तु भारत सरकारजों रायलायनानै जिखिनि एरेन्जमेन्ट खालामदों बेयाव हाग्रामानि कन्ट्रिबिउसन गैया हाग्रामाया जास्ट लास्टआव थांनानै सुइल' होदों बे गोसोमना गुफुर बेखौ मिथिबावा दिनै आबसुनि गासै दैदेननाय साननाय हनायावनो बिटिसि चुक्तिया जादों आरो जुदि आबसुआ बेयाव सापर्ट गैया होननानै बुङोब्ला रबिराम नार्जारिया बुंनांगोन खरसाखै फोरमानबो जानो थांदों रबिराम नार्जारिया बे समाव आबसुनि आफादगिरिमोन गासैबो सिन्ताधाराया रबिराम नार्जारि इउजि ब्रह्मनि सिन्ताधाराजोंनो चुक्तिया जादोंमोन दिनै रबिराम नार्जारिया हाग्रामाजों गावलायना बेसेबा गोबाव जुद्ध नांनानै लास्टआव सारेन्डार जानानै हाग्रामा जाना थाहैदों दिनै जुदि खरसाखै जुदि बिटिसि चुक्तियाव आबसुनि जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्ला आबसुआ जेबो सापर्ट गैया होनना बुङोब्ला रबिराम नार्जारिया जिन्दा मरा होनना बुंनांगोन गोथाङैनो गोथै बेखौ बुंग्रोनांगोन आरो कारण दिनै रायजो राजाफ्रा मिथिगौ बिटिसि मोननो थाखाय जेसेबां गणसमाबेग जादों गुवाहाटी जादों दिल्ली जादों जोंनि ओनसोलाव जादों बे गासिबो आबसुनि दैदेननायाव जादों